बाय चिनी सोशल मीडिया न जों चिनी फाइजाक जे चिनी हानि बुबाग्रा आसे माने साल ओ आसे माने साल तैये जों चिनी जे मानसे जे इरो हॉस्पिटल रुगी तो नाय ओ रुगी रौनो तैये जों कयटा जे चिनी जादनाय मानदै आमतेरो जों फाये बाफेलेका जों सुदु इमिया इरने पाइखे के जों आबार मन्दिरावबो थानाय मन्दिराव थानाय जों महाराजनि जे हाया हयतो माने बनो जाते सुस्थ होथोंगे जों बिनि बागै थांगाय मन्दिराव थांनाय धुप काथि मनबाति सावबाय जाते बिनि आयु गोलाव दसे दसे हायानि बसामाथो हियै जों मन्दिराव थांबा जों बिनि बुंनाय प्रार्थना खालामनाय असमा हामबाय मिडिया थाखुना जों तिनि आरो फायै वाइटिआव जाय जों DWF पालखे जोंरो तिनि बुबाग्रानि आसायमानि साल अबन जों तिनि किसिसा जों जे मातै जों पालन खायो अब जों बुसकाङोबो जों जे मानसा जों खलायथानाय जों बुबाग्रानि मुङै जों पालन खालामनाय नेम खावनसुवा दाय जों बियां थानाय जों तिनि वाइटिनि फुटे जों खानाका मन्दिराव थाङै मोनबाति दुखाति सावनाय हिजु खानाका जोंनि बाने जोंनि बुबाग्रानि आयु गोलाव उंथों नै जों अबन बांसिन बुबाग्रानि बागै जों अर दुखाति मोनबाति सावनाय हामबाय बुबाग्रा आयु लथां हामबाय सोशल मीडिया रंना फासा आनि पाइफ्ले हामबाय मायफा तानि बायंक्ला माहाय कैमरा बिस्कार कक्सनानि सुजुग मामानि बागै जों उखा 49 सामननि नंगा YTF रक दङ आरो वर्किंग प्रेसिडेंट ब्लक कमिटिनि एवं मेम्बार रक दङ गे जों तिनि आरो मेन कारण आखे माखे माने उखा जे सिनि बुबाग्रा हा बुबाग्रा जे हास्टेनि सिनि दफा तिक्लुइ तुंखा कमाय तुंखा अबनि बागै बनो मोथांनानि बागै एकमात्र लामा ता बुबाग्रानि याबो सिमिसे हिंगाय जों निजे थुइ तुंखाबो जदि जों बुबाग्रानो जदि बासेरि लारगै जदि बनो गाम करके सा गाम खे तुंरो मा हंगाय सिनि दफा फैनाय दिना जों मुथां जागनाय एवं जों थाङै फैनाय हि खाखयो अन बागै जारा YTF दंनाय एवं सिनि तिप्रा मथा जारा खलायनाय र बुबाग्रानो जारा हामजांनाय र जतो जाते निजिनि नब मन्दिर थाङै बुबाग्रानि सागाम उंनानि बागै जाते जतो सुरियै बना ब्राइखे आरखिसा जों लगे रगे बना फान मारगै आरसा जाते माखे जों सामान सिन दफा माखे सुंना अबनो जों मानाय लेनाय बनो लगे मारनाय जों तिनि दंगा थांगा हस्पिटाल सामने सि थांगा सामने सि थामानि परे आरो फल वितरण खायो ताव मन्दिर फायो बुबाग्रानि मुंखि जों कासा मुमदुब मुसा खाय मियापाबो जा सेता मुमदुब सवै जों बिनि बाय प्रार्थना खायका जाते ब गाम करं उंतनायति आरो सिनि दफाना कुसुक्ति सागै आरो ब सिनि दफाना म थांनानि बागै सिन बागै सायतंनानि बागै जों सागै हामबाय